हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोसावनो नागिरदों। दा बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एकाडेमि एबा JSB एकाडेमि बेयाव सासे फोरोंगिरिनि मोनसे पस्ट खालि जाना दङ। बिथांमोना फोसावनाय बादिब्ला आरो बिथांमोननि थाखाय सासे फोरोंगिरि नांगौ जानानै फैदों। दा बेनि थाखाय जायफोरा गोसो गुदुं एबा जायफोरहा गोरोबलायगोन एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोर बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन, अदेबानि सुलाद लानो हागोन। दा बिथांमोननि स्कुलनि एड्रेसखौ नोंथांमोननो होग्रोनो सानदों। बाहाय दङ नोंथांमोना नुदों JSB एकाडेमि एबा जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एकाडेमि, बड'सा नोगोर बांगाल दबा। पस्ट अफिसा जादों रनसाय 3, डिस्ट्रिक्ट चिरां BTED आरो अदेबानि BTC। बेनिफ्राय गायसननाय जादोंमोन 2001आवनो, ओमफ्राय पिन नाम्बार 783372। दा बाहाय बिथांमोना फोसावनाय बादियै फोरोंगिरि नांगौ आयदा सानखान्थि आरो बेखौ बिथांमोना गोजौ फरायसालिनि थाखाय होननानै बुंनाय जादों। दा बेनिफ्राय नायनो गोनां दङ बिजाथिफोरनि थाखाय माखासे मिथिनांगौ बाथ्राफोर। दा बेयाव दङ बिजाथिया BSc एबा बेचलर अफ साइन्स जानांगोन होनदों। बेनिफ्राय बिथाङा हस्टेलाव थानो हानाय जानांगोन होनदों। बेनिफ्राय दान बान्था एबा बेथननि सायाव गोबाङानो सोंथि खालामगोन। दा बाहाय नोंथांमोना नुदों बिथांमोना फोसावदों जे गाहायनि नम्बराव सुलाद लानो हागोन होनदों। बिथांमोना मबाइल नाम्बार होदों, मबाइल नाम्बार मोननै। बे मबाइल नाम्बार मोननैयावनो सुलाद लानो हानाय जागोन। मोनसेया जादों 7002032755। बेनिफ्राय दङ मोनसेबाव 9365011952। दा बे मोननै नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै सोंहरनो हानाय जागोन। प्रिन्सिपालनिफ्राय बिथाङा फोसावनानै होनाय जादों। दा बेखिनिमोन नोंथांमोननि थाखाय। खेबसेबाव एड्रेसखौ खनसे फरायफिनना होनो सानदों। बाहाय दङ जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एबा JSB एकाडेमि, बड'सा नोगोर बांगाल दबा, पस्ट अफिस रनसाय 3, डिस्ट्रिक्ट चिरां BTC, आसाम। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।